हेलौ लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टु माय इउटुब चेनेल आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बाराबा हरनाय जाबाय दिनैयो माग दाननि नैथि मंगलबार बाथौनि गोथार जोनोम सान ओमफ्राय मन्दिराव थांनो नागिरदों आरोना दा नै बिबार बारनैसो बिलाइ एसे लानानै थांसै मन्दिराव दायो ओमफ्रायो भिडिअखौ आङो दिनै होनो हानाय नङा आरो दिनै मंगलबार ना ओमफ्राय दिनै मंगलबाराव होनो हानाय नङा आङो दा सोलाबनाय नङा ना मोनागोन मन्दिरावनो ओमफ्राय इडिट खालामनो मोननाय नङा बेनिखायनो आङो होनो हानाय नङा आरो दा आङो थांबाय थानोसै मन्दिरावहाय दिनै एकदमबारे जोंना बाथौनि गोथार जोनोम सान नालाय थांसै आरो गोसो खुसियै थांबाय थानोसै हाखु दाखु फैखादों आङो हां थोनो थोनो मोनलायलायदों थांबाय थानोसै हारसिंसो लोगोबो गैया दिनै थांजोब्बाय खोमा मालाय ओमफ्राय आं हारसिंसो थांबाय थानोसै दायो
बुजायगासिनो दायो ओरैबायदि सोंबा मा नाखिदों जे सारि सारिनि साहा मा थायो बिदि सारि सारिनि साहा माइरं थायो ओमफ्राय जोंनि बावै खोनाजोबथारनाय खोमाबो मानि थाखाय मा होनदों गोजान ना मोजाङै खोनाला आङो उनावसो जिरायदों ओमफ्रायो खोनाला मा होनदों मबाइलाव खोनानाय नंला मोगथाङाव खोनादों आरो जोब्बाय दाना खुलुमनायनि फाला खुलुमनो रेडि जाना दं जि गावदांदां नुखादों नोंखौ खुलुमनो नेबाय दायो लाजिदों नै सिख्लाफोरा खुलुमनानै फैखांबाय दायो थांनोसै न'आव बारा थाबाय थाला नै जोंना माबाया गावलुमा ओरैबो सिख्ला सासे दं हाथाय जादोंना दिनै मंगलबाराव हाथाय जायो जोंनिया मिथिखायो मंगलबाराव हाथाय जायो जोंनिथिंजाय आं देखायबाय थाखायो सम सम मंगलबार हाथायखौ जोंना हाथाय खाथियावनो ना मन्दिरा दा थांबाय थानोसै आङो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो आर'ज खनना फैखांनानै बोराया आबौआ थास'सो लाफैबाय गायनोसो लादों नामा थास' जोलै लाबाय मालाय गायनो नै इयो मोनाबुरि जाबाय खरस लाबाय जोङो खरस हाथायाव हाबलाङा सानदोंमोन ओमफ्राय हाबलांबाय ओरै फैनायावनो हाबखायनानै बिसोरबो बाल्थिं लाबाय लोगोफोरा जोंना नै ओरैजाय हाथायाव हाबलांगोन नामा नै मेन हाथाया ओरैजायसो नुदों ओमफ्राय बुंखायाखैनो नै मनाया थास' बिथरायजों लाफासो आरो बेलेग बाहैगोन ना बाहैला मिन्थिला आंखौ माबायदि नुदों बिहामजो बुरि दखाना इखौ आं थैगोनसो नोंजों